प्रमद बर' बिथाङा करापसन फ्रि सरखार बानायनो होन्दोंमोन नाथाय बिथांमोनाबो जे पार्सेन्ट जायो बेथ' रोखाखासै 100% रोखा आगोलाय बुंदोंमोन कोनिबा जुदि आमार दलत नेता कर्मीয়ে PMAY যিকোনো স্কিমৰ নামৰ যদি আঠনা চাৰিনা পইচা খায় তেতিয়াহ'লে লগে লগে তেখেতসকলক আমাৰ দলৰ পৰা এক্সপেল কৰা হ'ব होन्दोंमोन होन्दोंना होनाखै दा बे खोथाखौ गोसोआव दं नाथाय बिथांमोना पार्सेन्ट जायो आंनाव बेनि फोरमान दं सासे आदाया आंनो खिन्थादों रोखा रोखा नाथाय आं बिथांनि बे आदानि नामखौ लानो साना इउटुबाव बुंफैनो साना होफैनो साना खिन्थु खोन्थादों पार्सेन्टखौ बिथांमोना लायो जाख्ल'नाय फ्रि कारापसन फ्रि होननाया बिथांमोना बांसिनसो जाख्ल'दों फैसाखौ बिथांमोना मेसिनजों सानो बियो रियेलथार आरो प्रुफ दं फैसाखौ मेसिनजों सानो आरो बोरैबादि नहा नहा मानसिफ्रा फैसा सानद्रायाव थायो माने फैसाखौनो सिनायनो नारा बिसिबां जादों बेखौबो बुजिजोबा एसे नहा नहा सुबुंफोरखौसो बिदियाव दोनो बेनिफ्राय बिथांमोना ओरैबादि खालामो मोजाङै सिनाया नालाय फैसा नंगौना नङा बा फैसायाबा बिसिबां बेखौ मोजाङै सिनायजोबा नालाय मेसिनावबा नों एथ' डाइरेक्ट ओंखारहैयो फैसा गोजामखौबो लायानो बिथांमोना हरफिनलायो गोदानसो नांगौ मोजांबोथ' मिथिया नालाय एसे नहा नहा सुबुंसो नालाय दा बिथांमोना फैसाखौ फुरा मेसिनजों सानो पार्सेन्ट लायो खनायाव CCTV गैयैयाव पार्सेन्ट फैसाखौ सानोमोन बिथांमोना आरो बे सानद्राया ओरै प्लां ओरै फ्लिं ओरै प्लां दसेनो सोलायो जेराव मोनो बेयावनो जिराय दाम लानानै सानो मेसिनजों रायजो राजाफोर दा नोंथांमोना बेनि सायाव मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय खुलुमबाय सरि बिग्रोयो आङो गय नङा दै सिगाङावसो गय जानानै इउटुब होयोमोन एसे एनै आरो एखमबा बेनिफ्राय नै दा जानाया सेलेखा गगा मोनदों नालाय गारमा एसे मोजां मोननाय सेलेखा जादों ओमफ्राय मैयानाबो सासे बन्धुआ बुंहरदों जेनेबा साहा लोंनायखौ आरो जेबो नङा मोजाङानो बुंदों साहा नङा बियो गरम मस्ला साहाजों लोगोसे फुदुंनायमोन गारमा मोजां जानायनि जेबो नङा थिगैनो जादों बेनिफ्राय साजेसन हरबाय था बेबादिनो बेनिफ्राय जायफोर बिथांमोना हेड कमेन्ट्स हरो हेटार्सफोर बिथांमोननि थाखायबो आङो धन्यबाद তেখেতসকলৰ কাৰণে মই ধন্যবাদ মোৰ তৰফৰ পৰা পাৰ্সনেলি ধন্যবাদ जासिछु কাৰণটো কি কাৰণটো হল যে बिथांमोना बुंदों आंखौ जे नोंथ' इउटुबाव गोबां खोथा बुङो नाथाय नोंथाङा बिधान सभा सिदा आसामाव खयथा रायजो सभा लक सभानि सिदा आसामाव खयथा बेखौनो नोंथाङा मिथियानदां होननानै सोंहरदों दा बेखौ आङो एन्सार होनांगौ साना बे सिटखौ नोंथांमोनानो उइदाउट सार्चिं गुगोलाव सार्च खालामाजासे नोंथांमोना लिरनानै हरबानो जाबाय बे आंनि जिबि ब्लग फेमिलि बिथांमोनानो बेनि एन्सारखौ हरगोन आं होनांलाया दा जायफोर बिदि हेट्स कमेन्ट्स हरदों थेंक इउआ बेनो कितना बड़ा आदमी है भाई तू सिर्फ यहाँ तक जानते हो मुझे कितना बड़ा आदमी है बिनिफ्राय सोंदों बिनिफ्राय होनहरबावदों जे हाग्रामा महिलारि बिथाङालाय रन्जन दैमारि सारनि खोथाखौ बुंनो सोर होनहरबावदों कमेन्ट्सनि गेजेरजों बिथांनि समावबो गोदो गवाखै जेलाव थांखादों आरो बिथांनि समावनो बांसिन गन्डगल जादों बेबादि खोथा किन्तु मेन पइन्टआ बेसो मूल खोथाটো हल এইটোৱে 2020 सনত शान्ति चुक्ति হোৱাৰ পিছতো লাগাতাৰ ধাৰাবাহিক फेक इनकाउन्टार एभेक्शन सिगनेटरि जेलत फट'आ ओइबिलाक घटना घटिसे ओंखारना ओंखाराखै बे घटनाया रायजो राजाफोर 2020 नि 27 जानुवारियाव शान्ति चुक्ति जाखांनायनि उनावबो जुदि फेक इनकाउन्टार खालामजानो गोनां जायोब्ला बर'फ्रा भूमिपुत्रआ सान अफ दा सवेलआ दिनै लागातार एभेक्शन खालामजायोब्ला शान्ति चुक्ति जाखांनायनि उनाव बे खोथाखौसो बुंदों हाग्रामा महिलारि सारजोंथ' शान्ति चुक्ति जायाखैना आरो अखान्थिनि खोथा
हाग्रामा महिलारिया बे समाव रायजो सालायनाय समाव बिटिसिखौ सालायनाय समाव जाखिनि हेंथा हेंसि फैदों बबे बेकग्राउन्डनिफ्राय फैदों हेंथाया माला फैदों सोर हेंथा खालामदों बेखौ रायजो राजाफ्रा निस्सय गोसोआव दं। सान्थियै रायजो खुंनो होखाया। दिनैबो नोङो शपथ ग्रहण लाखांनायनि उनाव बिथांखौ मोजां मथ' सालायनो सियाराव जिरायहोनो बिरोधि दलफ्रा राजि गैया। आन्दलननि सामफ्रामबो हुमखि होयो। दा होमबा बिथाङा जाफैबानो सान्थियै रायजो खुंनोनो होखाया बे खोथाखौसो बुंदों। आरो रन्जन दैमारिनि खोथा बै समाव रन्जन दैमारिखौ बिएनसिनि थ्रुयैहाय लाबोलायनाय जादों। रन्जन दैमारिबो जिहेतु बिथां साराबो दंफायो। बिथांखौ जुदि सिगनेटरि बानायबायब्ला बेलाव बख'लायबायब्ला बे सिगनेटरिखौ बोरै सासे सान्थि सुक्तिनि सागानगिरिखौ जेलाव नोंथांमोना हरफिननो हाखो? खोथाया बेयावसो फैदों। आरो बेवहाय सासे लिडार हिसाबै हाग्रामा महिलारि साराथ' बुंखागोन जुदि बिथांजों बेबादि सुक्ति जादोंमोनब्ला रन्जन दैमारिखौ बिथां सारखौ हाग्रामा महिलारि सारा मालाबाबो जेलाव फाथायहरफिननाय नङामोन। खोथाया बेसो फैदों। बेवहाय नोङो सोरखौबा लिडारखौ बुंनांगौ माबानांगौनि खोथा फैया। जियानो जा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव अर्थनैतिक बेबस्थाखौ गायसननो हायैया रायजोफोरखौ उत्सुक खालामदों। बिराद रागा जोंहोदों, प्रभक खालामदों। These points are provoking the people living in BTC. बेखौ रागा फोजोंगासिनो दङ रायजोफोरखौ। बेफोर माखासे खोथाया सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो अर्थनैतिक बेबस्थायानो जाया, गैया। आरो बेनि उनाव सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव सासेबो सुबुंखौ साख्रियाव सोनो हायैया बेफोर बेसेबां लासिं सिं बाथ्रा। मा सानो रायजो राजाफोर दिनै लाम साम इमारजेन्सिथ' भिडिअ बानायबाय कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।